বিটিসি চুক্তি হল সাংবিধানিক বৈধতা আছে যি চুক্তিক ভাৰতৰ পাৰ্লিয়ামেণ্টত লোকসভাত ৰাজ্যসভাত এটো পাস হৈছে राजनीतिक गोहोआ दिनै जोंनि फेभाराव गैया बेवहाय आं खावलायनो लुबैदों फैबाय थानाय समाव जों बर' रायजो राजा आरो बिटिसिनि साफ्रोम रायजो राजानि खाथियाव जों थांगोन जों रिक्वेस्ट खालामगोन जायफोरा दिनै रन्जन दैमारि सारखौ गजानो लुबैदों बा जोंनि समायसाखौ जोबजानो लुबैदों बिथांमोना दिनै नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ जोंनि गोदानै दाजानाय मोनसे पलिटिकल पार्टिनि बिजाथिफोरनो नोंथांमोना भटखौ होनो गोनां जागोन सोरबा सासे व्यक्तिया गावनि सायाव बिसास गैया अबा मोनसे लोगोखौ अबा मोनसे राजनीति दलखौ नागारना थाङोब्ला सोरखौबा सासेखौथ' दाय खालामना थांनांगोन नंगौ जों आलादा रायजो नागिरनाय समाव सारदोंमोन नाथाय आलादा रायजो मोनाखिसै 6 शेड्यूल भारत संबिजितनि 6 शेड्यूलनि अंतर्गत मोनसे काउन्सिलसो मोनबाय एबसुनि जायफोर शहीद एबसु खालामनानै जायफ्रा शहीद जानानै थांबाय जायफ्रा माने भलन्टियार्स फर्स जानानै गावनि जिउखौ बावलांबाय नेतृत्व होननानै दिनै जायहा माने एनडिएफबिनि आखायाव गावथार जालांबाय बिसोरखौ दिनै मान होआखै कारणे कोनो पोस्ट ना लागे लीडर इज लीडर तेखेते एनी टाइम लीडर आमी हे तेखेतक फलो करिब लागे लीडरक हे आमी फलो करिब लागे गतिके आजि अलप आगते মই गोविंद चंद्र बसुमतारी बिथाङा मिडियानि गेजेरजों मोनसे बाइट होदोंमोन जे एनडिएफबिनि रिहेबिलिटेशनखौ लानानै बिथाङा बुंदोंमोन गावनि खुगाजों जे नंगुबै एनडिएफबिफ्रा मोननांगौ रिहेबिलिटेशननिफ्राय रावबो थालाङाखै होननानै नाथाय बिथाङा जेबो स्टाडि गैयालासेनो बेफोर बाथ्राफोरखौ बुंनायखौ जोङो नुनो मोनदों थारैनो जोङो नुदों बिथाङा राजनीतिकआव थांनायनि उनाव एनडिएफबिनि माखासे खामानिफोरखौ बिथाङा बावगोमालांदों समाजनि मोजां खामानि मावनायफोरखौ बिथाङा बावगोमालांदों बेखौ जोङो नुनो मोनदों दिनै जोंहा गोबां जोंनि आखाइजोंनो ट्रेनिं होनो मोननाय सेंग्राफ्रा दिनै रिहेबिलिटेशननिफ्राय बन्सित जानो गोनां जादों बै समनि एडिजिपि खगेन शर्मा बिथाङानो एप्रुभ खालामनानै होनाय माखासे आइडि कार्डफोरा बिथांमोननियाव दङ जे बिथाङा सासे हार्डकोर केडार एनडिएफबिनि सोद्रोमा होननानै बै समावहा जि आइ कार्डफोरखौ होदोंमोन बे आइ कार्डफोरा जोंनि एनडिएफबिनि बारग' एनडिएफबिनि सेंग्राफोरनि आखायाव दङ दिनै बिथांमोना बेबायदि रिहेबिलिटेशनखौ मोननो हायाखै बिनिखाय बेयाव जोंहा बुंनो गोनां बाथ्राया बेनो जे जोंनि हार्डकोर केडार जायफोरा जि समायाव मोजां सोलोंथाइ लानानै साख्रि बाख्रि लानांगौमोन न'खर खुंनांगौमोन बैखिनि समखौनो हारिनि थाखाय बावसोमनानै समखौ हगारबोबाय नाथाय बे सुक्तिनि उनावबो दिनैसिमबो जोंनि मोनसेबो जेंनाफोरा जोबनानै फैयाखै जों लुबैदोंमोन मोजाङै मोजां जोबनांगौ खारन बे सुक्तिखौ खालामखांनायनि उनाव इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो फैनानै बुंदोंमोन जे बर'फ्रा जि सुक्ति खालामबाय बेयो मोनसे गोजोन गोरोबथा पिस मोनसे एग्रिमेन्ट खालामबाय होननानैबो बिथाङा डिक्लेयार खालामना गालांदोंमोन दिनै शान्तिखौ जों मोननो हायाखै साफ्रोमबो एनडिएफबिफ्रा जायफ्रा बाहेरायाव दङ बिथांमोनाबो मोननो हायाखै जों रंजानो हायाखै खारन जोंनि लोगोफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनैसिमबो अयनाय इनायै जोबथेसालियाव दङ बेवहाय बेफोरबायदि गासै जेंनाफोरखौ नायोब्ला नोंथाङा जि कुइसन खालामदों आं बुंनो हायो जे जोंनि समायसाफ्रा जोबनानै फैयाखै जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि हिसाबै गोबांथार जों सावरायनाय जादों आरो माखासे पर्यायाव सावराय जों मोनफैबाय आरो जोङो ओरैनो धेमालियाव बेबायदि डिसिसनफोरखौ लानो थाङाखै बा थांखिखौ जों लानानै दोनाखै जे जोङो सिरियासै जों स्टाडि खालामदों जोंनि मोनफ्रोमबो समायसाफोरा दिनै राजनीतिजों लोब्बा गोनां पियर पलिटिकेल बेवहाय फैबाय थानाय जानो गोनां जि बिटिसिनि बिसायख'थि बेयाव एनडिएफबिया मोनसे गोरा गोख्रोङै डिसिसन लानानै गोदान मोनसे पलिटिकेल पार्टि जोनोम होनानै बिसायख'थि गेलेनो जों सिन्था खालामनानै दङ खारन दिनै जों नुदों जोंनि जि नांबोनाय जोंनि जि जुजिबोनाय बे गासैबो दिनै राजखान्थिजों लोब्बा दङ बेवहाय जोंनि जारिमिनफोरखौ जों जुदि नायफाफिननांगौबा जोंनि समायसाफोरखौ जों जुदि समाधान खालामनांगौब्ला जोङो राजनीतिकआव बाहागो लाथारनांगोन बेखौ दिनैनि तारिखआव बारग' एनडिएफबिफ्रा बुजिनानै दङ दिनै रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय गवाखै मानि थाखाय गवाखै रायजो राजाफ्रा साफ्रोमबो गजानो लुबैदों बिटिसिआव थानाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा रन्जन दैमारिखौ गजानो लुबैदों बिनि फोरमाना जोंनाव दङ जेब्ला दाखालि जों हियारिंखौ आरज गाबनानै जोङो बरायदों बा इसोरनियाव जों बिदों बे हियारिंनि गेजेरजों जोंनि जेलाव थानाय जोंनि दैदेनगिरिफ्रा उदां जाथों होननानै बे फारिलाइफोरनि गेजेरजों गोबां बिटिसिआव थानाय बर' रायजो राजाफोरजों लोगोसे गासै रायजो राजाफ्राबो मोनथिदों जे बिब्दि हियारिं जागोन बिनि गेजेरजों रन्जन दैमारिया गबोगोन होननानै आरो आसाजों रायजो राजाफोरा नेनानै दङमोन नाथाय जों बुजि मोनबाय नुबायबो जोङो मेगनजों बिथाङा बेलखौ मोनासै उदां जायासै बेफोर मानि थाखाय दिनै पलिटिक्सआ जोंनि फेभाराव गैया राजनीतिक गोहोआ दिनै जोंनि फेभाराव गैया
बेवहाय आं खावलायनो लुबैदों फैबाय थानाय समाव जों बर' रायजो राजा आरो बिटिसिनि साफ्रोम रायजो राजानि खाथियाव जों थांगोन जों रिक्वेस्ट खालामगोन जायफोरा दिनै रन्जन दैमारि सारखौ गजानो लुबैदों बा जोंनि समायसाखौ जोबजानो लुबैदों बिथांमोना दिनै नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ जोंनि गोदानै दाजानाय मोनसे पलिटिकेल पार्टिनि बिजाथिफोरनो नोंथांमोना भटखौ होनो गोनां जागोन अब्लानो गबोगोन पलिटिकेल बेकिं मोनबानो जोंनि जेंनाफोरा सानसेयावनो जोबगोन आरो बिनि अनगायैबो अल्टारनेटिभ मोनसे मोजां डेभेलपमेन्ट जों बिटिसिआव लाबोनो थाखाय जों साखाफारा जानानै दङ खारन दिनै जोङो मानसिनि थाखाय जुजिदोंमोन एनडिपिआ अकल बर'नि थाखायल' जुजियाखै जोंनि सोमावसारनायाव गोबां जाति जनगोष्ठीया जोंखौ हेफाजाब खालामदों सोरबाया डाइरेक्ट मुं थिसननानै सोरबाया इनडाइरेक्टयै जोंनि ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजाफोरा दिनै जोंखौ सहाय खालामदोंमोन दावहायाव नाथाय बे उदालगुरि जिल्ला बिपिएफनि दैदेननायाव 23थि बिटिसि एकर्ड डे जों दिनै मोनसे फालिदों बे खोब जोंनि थाखाय मोजांनि खोथा आरो बे फालिनाया अकल जोंनि उदालगुरि जिल्लायावल' नङा गासै जोंहा मोनब्रै जिल्लानि सिङाव गासैबो सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय मोनसे बिथोन दङ बे बिथोन मथे जों दिनै बिटिसि एकर्ड डेखौ फालिदों मोजां खोब मोनसे मोजां जोङो बेखौ मोजां मोनदों जों वेलकाम खालायदों दुखुनांथावना बाथ्राया बिसो दे बिटिसि एकर्ड डेखौ दानि जिथु पावाराव थानाय बिटिसि गभर्नमेन्टआ गाजा गोमजायै फालिनांगौमोन सरकारि भाबै पालन खालायनांगौमोन मानोना दिनै जायफोर दिनै बिथांमोना गादियाव जिरायनानै दङ दिनै 2003 दिनैनि थारिखआव माने बिटिसि एकर्ड डेखौ फालिदोंमोन बेबायदियै दिनै बिथांमोना बिटिसिनि नियम नितिनि गेजेरजोंनो दिनै 6 सिडिउलनि प्रभिजननि सिङाव थानाय माखासे अधिकारखौ लानानै दिनै बिथांमोना सोरबा माने चिफ जादों सोरबा इएम जादों जेरै गुबुन गुबुन बिबानाव दिनै चेयारमेन जादों मेम्बार जादों बिथांमोना दिनै बिटिसिखौ दिनै खुंथायनि माने गोहोआव दङ नाथाय दुखुनांथावना बिथांमोना बेखौसो आं बुंनो नागिरदों जे दिनै जायफोर बे आन्दलननि गेजेरजों बड'लेण्ड मुभमेन्टनि गेजेरजों गोबां माखासे दिनै मुंख्लंफोर शहीद जानानै दिनै बे बिटिसिखौ सोरजिदों आरो बे मोननाय खेमथाखौ दिनै बिथांमोना मा खारनाव दिनै बिथांमोना बे बिटिसिखौ खुंनो हायाखै बेखौसो जों दुखु मोनसे गोसोआव मोनदों आरो सोंलु सिखांजों माने बिथांमोना दिनै बावलांखो मानोना दिनै जाय मुंख्लंफ्रा दिनै थैयारि जिउ बावनानै गावनि न'खरनि बिदा फंबाय खुरमा बाय बाहागि समाजखौ दिनै नागारनानै बे बुहुमनिफ्राय जायखारलांबाय बिथांमोनखौ दिनै सनमान होआब्ला जों माला सनमान होगोन ओंखायनो दिनै जों बेखौ गोसोखांनानै दिनै जों 6 सिडिउलखौ बासायथारनांगोन बिटिसिखौ बासायथारनांगोन ओंखायनो दिनै जों बे हाबाफारिखौ बिपिएफ दोलोनिफ्राय लानाय जादों आरो समखौ नेनांगोन मानोना बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा जोंनि बिपिएफ दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन आरो बिथांमोननि दैदेननायावनो बे बिपिएफ राजनिति हान्जाया जन्म मोन्दों दिनै बिथाङा दिनै गावनि सायाव बिसास आरो फोथायनाय जिथु गैयैनि थाखाय दिनै माबा मोनसे नुनानै दिनै इउपिपिएल बिथाङा थांदों आं बेखौनो खावलायगोन जे बिथाङा गावनि राजनिति जिबनाव थांनानै जाहाथे साक्सेस जाथों नाथाय बिथाङा दा थांनानै जायगा मोनगोन ना मोना बिसोर जोंनि गेजेराव माने गिदिर सोंलु जागोन जेरै जों बिपिएफआव थानानै बिथाङानो माने गासै बिपिएफनि माखासे माने सर्बा बा हाइकामान्ड बा बिथांमोनामोन दिनै नुनो मोन्दों दिनै मोनसे समाव बिथाङानो बुंदोंमोन जे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिसिआ माने खुनु पयदे माबा जाया खिन्थु दिनै बिटिसिआनो दिनैसिमबो दङ आरो दिनै बिटिआरआनो मोनसे मिनिंफुल आरो बिटिसिआ मोनसे हांबिधानिक होननानै बिथांमोना बुंदोंमोन आरो दिनै नुदों प्रमद बर'नि दैदेननाय माखासे दैदेनगिरिफोरखौ बिथाङानो गोबां रावजों सोंखारिदोंमोन दिनै बिथाङा मा खालायनो थांदों जों मिथिया जों नंखायनो दिनै बिपिएफ मोनसे राजनिति दल हिसाबै जों जथेस्थ' गोख्रों बिथांनि सायाव आं जेबो कमेन्ट होनाय नङा बिथाङा मा खालायगोन बेखौ समखौल' जों नेनांगोन बिनि फिथाइखौ गावनो मोनगोन बा रायजो राजाफ्रा नुगोन आरो ओंखायनो दिनै जोङो बिपिएफ राजनिति दल हिसाबै जोंहा जोंनि सायाव फोथायनाय दं फैबाय थानाय बिसायख'थियाव 2025 माने बिटिसि बिसायख'थियाव जों बिपिएफआनो बेसेबांनोखि माने नाम्बार्स नांगौ बे नाम्बार्सखौ लानानै जोङो मोनसे मोजां सरकार खुंनायनि थाखाय जों लाहार फाहार खालायदों आरो बेखौ दिनै साफ्रोमबो बिटिसिनि सुबुं माहारि माखासे रायजो राजाफ्रा जेरैबायदि लोब फैनानै बिपिएफआव जुगदान जादों आरो बिपिएफखौ दिनै वेलकाम खालायदों आरो बरायदों बेखौ नोजोर बोयोब्लाथ' खुनु सक्तिया जोंखौ लाखिनो हानाय नङा ओंखायनो फैबाय थानाय 2025 बिपिएफआनो सरकार दागोना रोखा आरो बेहाय खुनु सन्देह गैया सोरबाफोर साननो हागौ सोरबा गोनो गोथो जानो हागौ जोंनि जायफोर बिपिएफनि सायाव बिसास आरो फोथायनाय दं बिथांमोना दासिमबो थिगानो दं आरो बिथांमोना नोजोर होबानो जाबाय जेब्ला गाव सोरबा सासे बेक्तिया गावनि सायाव बिसास गैया अबेबा मोनसे लोगोखौ अबेबा मोनसे राजनिति दलखौ नागारना थाङोब्ला सोरखौबा सासेखौथ' दाय खालायना थांनांगोन दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा पार्टिखौ जेरैबायदि सरकार गैयाब्लाबो गोख्रों आरो गाबथानानै मोनसे पार्टिनि डिसिप्लिनखौ मेनटेन खालायनानै जेरैबायदि बिथाङा मोनसे इउनिमासलि डिसिसन लानानै जिबायदि मोनसे हाबाफारि दिनै मावबाय थादों बेथ' बिथांनि नेतृत्वआवनो सोलिबाय थादों बिथाङाथ' हारसिङै खुनु अहंखार भाब लानानै दिनै पार्टिखौ सालायाखै नंखायनो दिनै बिथांनि दैदेननायावनो बिपिएफ राजनिति दला गोख्रों जादों आरो बिथांनि दैदेननायावनो सरकारा फैगोन आरो बे खुनु सन्देह गैया आरो बिपिएफनि गोख्रों सोद्रोमाफ्रा बिपिएफखौ मोजां मोननानै मावग्रा बिपिएफनि कर्मिफ्रा रावबो नार्भास जायाखै आरो
रावबोथ' गोदाव सोराव जायाखै बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा नोंथांमोना नायबानो जाबाय जि जायगायाव दं बेहायनो दङ आरो जेरैबायदि दैदेननांगौ बेबायदिनो दैदेनबाय थादों सासे सानै मानसिया माबा मोनसे सुबिदा लानो थांदों आरो सोरबा सोरबा टिकेट मोनैनि खुद्रिदों दिनै नुदों बिपिएफआ जथेस्थ स्ट्रं सोरबा बुंबाबो बेहाय जानाय नङा रिजाल्टआसो खिथागोन ओंखायनो रायजो राजाफ्रा दिनैसिमबो बिपिएफनि सायाव बिसास दं आरो दिनै बिपिएफआ जि सुक्तिनि गेजेरजों जेरैबायदि 17 बोसोर गभर्नमेन्ट सालायनायाव बिटिसिनि सुबुं माहारिफोरनि जौगानायनि हाबाफारि लानानै जेबायदि आवगायलांदों जथेस्थ बिनि सायाव फोथायनाय दं आरो ओंखायनो कुनु जों सन्देह गैया रावखौबो जों गियाखै आरो बिपिएफआ हारसिङै सरकार फैगोना बे रोखा आरो प्रतिটো जिलात আমাৰ কেন্দ্ৰীয় কমিটিৰ নিৰ্দেশ মতে আমি অনুষ্ঠিত কৰিছোঁ আৰু এই বড়োলেণ্ড একৰ্ড ডে উপলক্ষে সমূহ বিটিচিবাসী ৰাইজলৈ মই আন্তৰিক অভিনন্দন জনাইছোঁ আৰু এই বড়োলেণ্ড চুক্তিৰ আগত যি আমাৰ এটা ডাঙৰ আন্দোলন হৈছিলে এই আন্দোলনত যিসকল বীৰ বীৰাংগনা শ্বহীদ হৈছিলে তেওঁলোকক আমি শ্ৰদ্ধাৰে সোঁৱৰিছোঁ কাৰণ তেওঁলোকে নিজৰ জীৱন বলিদান নিদিয়াহেঁতেন হয়তো আজি এনেকৈ একৰ্ড ডে আমি অনুষ্ঠিত কৰিবৰ কাৰণে সুযোগ আৰু সুবিধাটো আমি নাপালোহেঁতেন এইটো আমাৰ কাৰণে গৌৰৱৰ কথা কিন্তু অতি দুৰ্ভাগ্যৰ কথা যে এই বিটিচি চুক্তিৰ দ্বাৰা বিটিচিখন চলাবৰ কাৰণে যিখিনি ব্যৱস্থাপনা সেই ব্যৱস্থানৰ যোগেদি বৰ্তমান প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্ব যি চৰকাৰ UPPL আৰু BJP চৰকাৰ সেই চৰকাৰখনে আজিৰ দিনটো তেওঁলোকে উদযাপন কৰা নাই এইটো আমাৰ বিটিচিবাসী ৰাইজৰ কাৰণে অতি দুৰ্ভাগ্যৰ কথা কাৰণ বিটিচি চুক্তিৰ যোগেদিহে বিটিচি শাসন কৰিবৰ কাৰণে এই ব্যৱস্থাটো আমি পাইছোঁ গতিকে এই চুক্তিৰ দিনটো আমাৰ কাৰণে বহুত গুৰুত্বপূৰ্ণ কথা আৰু বিশেষকৈ এই চুক্তিৰ যোগেদি যি বিটিচি হ'ল আৰু বিটিচি হোৱাৰ পিছত 17টা বছৰ আমাৰ হাগ্ৰামা মহিলাই ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যি চৰকাৰ এই চৰকাৰখনে আমাৰ বিটিচি অঞ্চলত উন্নয়নমূলক কামৰ পৰা আৰম্ভ কৰি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত সমন্বয় সৃষ্টি কৰা আৰু বিটিচিত শান্তি স্থাপন কৰা লক্ষ্যৰে আমি কাম কৰিছিলোঁ আজি বাস্তৱ ক্ষেত্ৰত যদি চোৱা যায় চুক্তি হোৱাৰ পিছত যেনেকুৱা ধৰণে ইয়াত উন্নয়নমূলক কাম কৰা হ'ল যেনেকুৱা ধৰণে BPF দলৰ নেতৃত্বত হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যি কাম কৰা হ'ল যথেষ্ট উন্নতি হৈছে শান্তি আহিছে আৰু বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত সমন্বয়টো আহিছে গতিকে এই চুক্তিটো আমাৰ কাৰণে বহুত গুৰুত্বপূৰ্ণ কথা আৰু সেইকাৰণে আমাৰ BPF দল এই চুক্তিটো আমি এই একৰ্ড ডে হিচাপে আমি এইটো অনুষ্ঠিত কৰিছোঁ আৰু মই ভাবোঁ আমাৰ BPF দল সদায় এই চুক্তিক আমি সন্মান দি আহিম ভৱিষ্যতেও আমি সন্মান জনাম আৰু মই আশা ৰাখিছোঁ বিটিচিবাসী ৰাইজে এই একৰ্ড ডেটো গুৰুত্ব সহকাৰে ল'ব আহি থকা দিনবোৰত বিটিচিত আৰু বহুত কাম কৰিবলগীয়া আছে আমাৰ মাজত যি ভুল বুজাবুজি আছে সেইটো আমি ঠিক কৰিব লাগিব যি বাকী অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান ইয়াত আহিবলগীয়া আছে সেইবিলাকো আমি আনিব লাগিব গতিকে মই আৰু দীঘলীয়া নকম গতিকে আকৌবাৰ শুভেচ্ছা জনাইছোঁ আমাৰ বিটিচি অঞ্চলটো উন্নতি হওক শান্তি সম্প্ৰীতি অটুট থাকক মই তাকে কামনা কৰিছোঁ মই ইতিমধ্যে কৈছোঁ বিটিচি চুক্তি হ'ল সাংবিধানিক বৈধতা আছে যি চুক্তিক ভাৰতৰ পাৰ্লিয়ামেণ্টত লোকসভাত ৰাজ্যসভাত সেইটো পাছ হৈছে আইনৰ ব্যৱস্থা আছে আইনৰ আওতাত আহিছে গতিকে সেইটো আমাৰ কাৰণে বহুত গুৰুত্বপূৰ্ণ আইনগতভাৱে এতিয়া আমি সুৰক্ষিত গতিকে এনেকুৱা চুক্তিক যদি সন্মান যদি আমি নিদিওঁ তেতিয়াহ'লেতো আমি ক'ব নোৱাৰোঁ ভৱিষ্যতে আমাৰ অৱস্থাটো কি হ'ব যি চুক্তিৰ যোগেদি আমি সাংবিধানিক আমি বৈধতাটো পালোঁ সেইটো সন্মান জনোৱাটো ভাল গতিকে যিসকল কৰা নাই তেওঁলোকে আচলতে বিটিচি চুক্তিৰ যিখিনি মূল্য সেইটো তেওঁলোকে বুজি পোৱা নাই যিটো আমি সাংবিধানিক ৰক্ষা কৱচ যিটো কোৱা হয় সেই চুক্তিৰ যোগেদি সেই কৱচটো আমি পাইছোঁ আৰু এতিয়া বিটিচি অঞ্চল সুৰক্ষিত বৰ্তমান চৰকাৰৰ কথাটো আমি সকলোৱে জানো এইটো আৰু মই ভাবোঁ মই কোৱাৰ কোনো প্ৰয়োজন নাই এইটো ৰাইজে ইয়াৰ বিচাৰ বিবেচনাটো কৰিব যে হাগ্ৰামা মহিলাৰ দিনত যিখিনি উন্নয়নমূলক কাম হৈছিল মইতো অনুষ্ঠানৰ কথাই কৈছোঁ ইউনিভাৰ্চিটিৰ কথা মই ক'ম ইঞ্জিনিয়াৰিং কলেজৰ কথা ক'ম মেডিকেল কলেজৰ কথা কৈছোঁ CITৰ কথা কৈছোঁ এনেকুৱা অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠানৰ বাহিৰেও বিটিচি অঞ্চলত যিখিনি ৰাস্তা ঘাট যিটো অৱস্থা আছিল বিটিচি চুক্তিৰ আগত হয়তো যিসকল ব্যক্তি সেই সময়ত আছিল তেওঁলোকে বুজি পাব কি অৱস্থা আছিল ইয়াত কোনো ৰাস্তা নাছিল দলং নাছিল কোনো অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান নাছিল হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত সেইখিনি সকলোখিনি কৰা হ'ল কিন্তু যোৱা 4-4টা বছৰত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বৰ যি চৰকাৰ সেইটো তেওঁলোকে কোনো ক'ব নোৱাৰিব যে আমি এটা ভাল কাম কৰিছোঁ কোনো একো কৰিব পৰা নাই তেওঁলোকে একো নাই মইতো দূৰত নাযাম আমাৰ ওদালগুৰিত তেওঁলোকে একো দেখুৱাব নোৱাৰিব
যে আমি এইটো জনগোষ্ঠীৰ কাৰণে বা আমাৰ ৰাইজৰ কাৰণে এটা ভাল অনুষ্ঠান ইয়াত অনুষ্ঠিত কৰিছোঁ বা নিৰ্মাণ কৰিছোঁ, ক'ৰবাত ভাল ৰাস্তা কৰিছোঁ, ক'ৰবাত ভাল দলং কৰিছোঁ, একো ক'ব নোৱাৰিব তেওঁলোকে। আৰু সেইটো মই বেছি নকওঁ, সেইটো ৰাইজে বিচাৰ কৰিব। সময় ৰখি আছে ৰাইজে, সময় আহিলে ইয়াৰ প্ৰত্যুত্তৰটো ৰাইজে দিব।